माबा गोसोखौ गिनाय गिनाय मोनफिनबाय दंलै र' आं हाबिलानि फन नांनो नाङा खेबसे ट्राइ खालायबावनि अबावबा दहयनि बायदि मैयानि बायदि सुइस अफ जाबावबा आरो सुइस अफ जाबाबो फाग्लासो जालायगोन आं खेबसे ट्राइ खालायनायनि जास्ट ओरैनो प्रिटल' मिस कल हरगोन अ नांदों दे दाननानैसै थेवबो आं हाबिलानि बाथ्राखौ साननानै गोसोखौ दुखु मोनबाय दङ बेसेरिया अन्थाव बाथावनो मा बुंहरदों बे बिगोमाया ओंखारनो होआ न' सिङावनो थाबाय थानो होयो बुरिखौ नायनांगौ जेरावबो ओंखारनो मोना इसिबां बेबायदि रुवाथिबानो गुलाम खालायना लाखिनांगौ आरो ओरै थांनो होआ ओरै माबानो होआ अन्थावथावनो आं आंनि हाबिलाखौ बेबायदि मालायनि न'आव थानानै गुलाम बायदि थाजानायखौ लुबैयाखै खामानि मावनाय रुवाथि थानायखौ आं बारा जेबो मोना बेबो मोनसे गावबा गाव खामानि जाय जेरै जानो हागौ जानांगौ नाथाय बेबायदि होननानै आरो जेरावबो थांनो मोना न'आवनो बन्द' खालायना दोनो इसिबां खामानि मावहोयो बेबायदिखौ आरो मोजां मोना आं माबा मोनसे बेबस्था खालायनांगोन आं रायज्लायनांगोन हाबिलाजों लासैनो बे जायगायाव खामानि मावनांला होनना बुंगोन आं बेयाव इसिबां राजा बायदि जायो आरो आं जायखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो बियो आरो बेयाव बेबायदि गुलाम बायदि मालायनि सिङाव थानानै इसिबां ओंखारनो मोना मा मोना बेबायदि खस्थ' खामानि मावहैयो इसिबां दुखु हाबिलानि जिउआ बिमा बिफा थानायमोनब्ला बेबायदि जानायानो नङामोन बिसोरो दा आं बिनि बयफ्रेन्ड बायदियानो दिनै आंनो दा बेफोरखौ नायनांगोन र' साननैसो थाबावथारथों आं बिखौ बेयाव खामानि मावनो होलां फैनो होगोन आं क'क्राझारावनो बेयावनो माबा मोनसे आंहाथ' गोबां सिनाखि दंखायो बे गारि डिलार माबा श'रुम क'क्राझारावथ' गिदिर गिदिर दङ औ बेफोरावनो सोना होगोन आं आरो क्लास 8सिमसो फरायदोंआनो बियो एसे एलाथ' रोंखागोन ना इंलिसफोरखौ बेबायदिनो खालायगोन आं आरो नङाबा फिसा फिनला फार्मासिफोराव रिसेपसन बायदियै हिसाब खालायग्रा नाम एन्ट्रि खालायग्रा बेबायदिफोरावबो सोना होनो हायोथ' बेफोर खामानिखौ मावब्ला गावहा एसे मोजांबो मोनगोन मालायनि न'आव बेबायदि बन्दी जानानै खामानि मावस्लायस्लाय आरो सप्तासेसो रायज्लायबावथानि आं बिजों लासैनो बुंगोन आं बे बाथ्राखौ बे साननैसोनि गेजेरावनो खामानि मोनसे नागिरना दोननांगोन आं बेनो जाहाथे बियो फैनानै डाइरेक्ट हाबफैनो हायो बेयाव औ रुमबो नागिरनांगोन मोनसे रुमबो नायगोन र' मोनसे आं गार्लफ्रेन्डसो आंनि गार्लफ्रेन्ड माने आरो मा हिन्जाव बायदियानो ना हिन्जावखौ खस्थ' होनो हायाथ' बिहामजो मानोथो एसेबां नखथा गाज्रि बाथ्राफोरखौलाय गोसोआव साननानै लाबाय थादों नोंलाय आयै फिसालानि खोथा साना होनना सानब्लाबो गावबा गावनो गोसोआवनो फैयो आं गुथालखौ बे मोनसे साख्रियाव थांनो होनो गोसो गैथारा आयै सोराथ' गोसोआव थायो बिहामजो सोर बिमायालाय गावनि फिसाफोरखौलाय गोजानाव एंगारहरनो लुबैयो नाथाय गावबा गावनि खाफालनि लिरनायखौलाय सोरथो खोमोनो हानो आरो मालाय गावबा गावनि बे इयुननि खोथा दोङो बेखौनो मालाय लुबैखादोंब्ला सिरि सिरि एप्लाइ खालायलायदों जोंफोरनो खिन्थायालासिनो बेयावनो मालाय गोसोखा बिहा नों आरो दा बे साख्रिखौ मोननायनि उनावबो आबौखौ थांनो होआब्ला गुथालखौ थांनो होआब्ला साख्रियाव बेया थैजासिम बेनो आसा थालांगोन ना बिहामजो लुबैनाय बुस्थुखौ मोनाबा नों जेसेबां रंजा खुसियानो था संसाराव बेया थैजासिम बेयो मोनसे आसा जाना थालाङो मोनथिबायना बेखौथ' बुजि मोनो आयै नाथाय आं एंगारहरनोनो माबायदि ओरैनो संसारानो बेले बेजेखा दिनैसिम सान्थि मोनासै आयै दा आरो फिसाज्लाखौ गोजानाव एंगारहरनानै माबायदि सान्थि थानो आयै नै बिहामजो खाफालनि लिरनायखौ खोमोननो हाया मोनथिगौना जानांगौआ जाखाथारगोन नों जेसेबां नाजाबाबो खोमोननो नाजाबाबो हाया नों गावखौनो नाय रादायखौनो नाय नोंखौ एसेबां अननानै लाना फैनानै मोजां मोनलायनानै नोंखौ हाबा खालायबाय हाबा खालायना खामानि मावनो पाटनायाव थांबाय थांनानै जानांगौ बायदि नोंखौथ' बियो मोजां मोनखायोमोन नोंखौथ' गाराखैमोन खुनु दिनाव थेवबो सानना नाय नोङो मारै जानानै बियो रितु बिहामजोखौ हाबा खालायनांगौ जाबाय बेबायदि जागोन होननानैथ' रादाया माब्लाबाबो सानाखैमोन बेथ' नोंखौ हाबा खालायनाय समाव मोजां मोननाय समाव हाबा खालायबागोन होननानै माब्लाबाबो सानाखैमोन नाथाय नों नाय माबायदि समनि गिदिंनाया समनि फायखननायाव जोंफोर मानसिया गिदिंनांगौ जायो हाबा खालाया सानबाबो बियो बिखौ हाबा खालायनांगौ जादोंमोन बै समनि परिस्थितिनि थाखाय बेखौ माबा जों मिन्थिगौमोन नामा बेबायदि जागोन होननानै नाथाय जाबायथ' जानांगौआ जालांखायो थेवबोथ' रादाया गिदिङैबाबो नोंजोंनो फैफिनबाय मानोना बेफोर जानांगौखामोन दा नोंबो बाराद्राय सानबाय थानाङा जानांगौआ जाखायो दा आरो बेबायदि गाज्रि साननाय हनायफोरखौ लाबोनाङा नै गंसे मोजां मन्दिराव थांनानै मन्दिराव गंसे मोजां मन्दिर मोजां माने मन्दिरालाय बयबो मोजांखा थेवबो आरो जेनेबा एसे जेराव माने बयबो आग्लानि मानसिफोरा आगोलनिफ्रायनो जेराव माने फोथायनाय दङ आरो ना इसोर दङ होननानै बेफोरबायदि मन्दिराव थांनानै गिदिर गंसे फुजा हैनोसै मायबा ग्रहा मायबा बे गाज्रि दखा नोजोर सेरजोर दंबा दानगार लांथोसै आरो एसे दान पुण्य खालाय लांथोसै थांनायनि सिगांनो
बेफोरखौ खालायब्ला मालाय इसोरा अरायबो मोजाङै नायहरबाय थायोनो। दानगारलांथो ग्रह ग्रहाफोरा। नोंनि बुंनायाबो सैथो आयै। बेबायदि खालायनायानो हामसिगोन खोमा होनबा। गुथालनि गोसोखौबो सेफायनोबो गोसो गैया आङो। औ, रादायजों रायज्लायनानै आरो गुथालजों मोजाङै रायज्लायनानै अबे मन्दिराव थाङो, मायाव मायो, मा खालायो मोजाङै माबानानै लादो। बेफोरखौ थिरांथा खालायना लादो। बेनिफ्राय ओंखारलांसै बयबो न'खर गंसे थांनानै बेयाव माबा हैजोबनोसै, फुजा हैनोसै। दा जोंफोर मानसि जाथिया बेफोरखौनो खालायनांगोन आरो गोसोफोरखौ बेबायदिनो सान्थि लाहोनांगोन। मानसिया एसे सैथोआवबो थानांगोन ना। इसोरखौ फुजिनाय, इसोरखौ फोथायनाय सैथोफोराबो गैयि जालांबाय बे संसाराव। बेनिखायनो जानला जाबाय थायो। बेनिखायनो गिबियावनो इसोरखौनो दान होग्रोनांगौ, इसोरखौनो फुजिग्रोनांगौ। दे जागोन दे आयै, बेबायदिनो खालायगोन। रितुनो मोजां खौरांखौ खिथाहरनायासो हामगोन नामा? गुथाला साख्रि मोनबाय होननानै। है नाङा दे, बेलाय जोंनि खुसियावलाय अबाव खुसि जाफानो। मेगन साहरगोन। मोजां साननानै फन खालायगोन, दानि 100टा बाथ्रासो खोनासंहोगोन। नाङा दे। फिसाज्ला गिदिराथ' खुनुरुखुम खस्थ' खालाय माबाफोर खालायनानै आबा गुथाला इन्टारभिउ होनानै साख्रिखौबो मोनबाय र'। रनियासो माबायदि? बे रनिखौसो टेनसन मोनो आङो। मानसिया बाथ्राबो खोनासंनो नागिरा खोमा। रनियाथ' बेफोर साख्रिखौ मावखाया र'। बेफोर मावनायनि गोनांथिबो गैया। नाथाय बिमाजों कम्पानियाव खामानिफोरखौ एसे मदद खालायबानो जायो। माबा जाखौ फाग्ला बायदि बे हाबिलाखौ खबर लानो फैनाया, नागिरना फैनायाव अबाव थांखोथाय? रितुआबो मा बुंहरो जानला मानला। नंगौसो ना नङासो? फैदोंमोन ना फैयामोनथाय? गथ'आबा अबाव दोङो? खेबसे खबर लानो र'। रनिया न'आव दंना गैया, मा खालायदों बियो? मा जाखो? मानो फन खालायदों? आंहाबा दासो अफिसनिफ्राय फैदों। न' मोनसिगोन दासो। मेंनाय मोनसोदों आं। बुं मामोन? माबा रनिया न'आवनो दंबा सहैबायना? दासो खबर लानो सम मोनदों फिसाज्लाखौ। दङना गैया? नङा माने आं आरो थांबाय सानदों। नोंनि आखलालाय माथो अखा हाखांनायनि उनाव खफ्रि हमनायसो। फिसाज्लाया मालाबानो मा नागिरनानै थांखौ? फैदों फैया बेखौथ' खबर लानो सम गैखाया। दिनैलाय माखौथ' स्लिपनो खबर लाखौ? नों मायबा बुंनो गोनां दंमोन? बेनिखायनो आंनि फिसाज्लाखौ ओरैनो खबर लाफ्लाबाय। आंनि फिसाज्लाखौलाय माथो ओरैनोबाबो नोंहा खबर लानो टाइमानो गैखाया। माखौथ' गोसोखांखौ? एसेबां बिफा होननानै साननायबालाय, फिसाज्ला होननानै साननायबालाय मालाबानो खबर लागौमोन। फिसाज्लाया मालाबानो न' गारनानै मायाव गिदिंहैदों माया मादों दाखालि बावैनो खबर हरखादोंमोन आं नोंनो। नोंहा माबा फन खालामनानै खिन्थाहरनो बा सोंहरनो एसे माबा गियानफोर दङमोन नामा? फिसालानि फारसे नोंहा मायबा अननाय गोसोखांनाय दं नामा? नोंहा मालाय फिसाला गिदिरासो नोंनि फिसाज्ला, आंनि फिसाज्लायानो नोंनि अबेनि फिसाला? दोन बेबायदि खबर लानायखौ नाङा आंनो। आंनि फिसाज्लाया ओरैनो मोजाङै दंखायो। आंनो काफि दे, नोंनि गोनांथि गैया। बेबायदि खैफोद थांखांनायनि उनाव हेलौ होननानै स्लेब आंनि फिसाज्लानि खबर लानाय मानसिखौ नाङा आंनो। दोन। दाखालि बावैनो जेसे मा जाखो खिन्थाहरखादोंमोन फिसाज्लाया मा जादों। खबरथ' लाखायाखैमोन। दिनैसो माखौबा गोसोखांनानै फन हरदों। गावनि हिनजाव, बिमा, फिसाला, फिसाजो बिसोरजोंथ' बे सानसे हरसे थायोआनो। मोखां नायलाय बे आंनि फिसाज्लाया मायबा मोनसे प्रब्लेम जाबाबो मायबा जाबाबो 1 सेकेन्डनि थाखाय फन हरनो बेहा सम गैया। नाङा आंनो बेफोरबायदि बिफा। बेफोरबायदि मानसिनि गोनांथि गैया आंनो, ओरैनो देखायफ्लानाय मानसिफोरनि। नुबाय बेबायदिनि थाखायनो आं फन खालाया बिखौ। फन खालायबाबो दाय, फन खालायाबाबो दाय। रागा जोंगोन होननानै फन खालायाखैमोन आं बिखौ। थेवबो दिनै फन खालायथारबाय। दा नुदोंना? फन खालायबाय, बाथ्रासो खोनासंहरलायबाय। माने मुदानो सानसेबो मोजां थाया नामा बे सासे मानसिना? 24 घन्टा रागाखौनो जोंबाय थायो बायदि मोनदों आं बे हिनजावखौ। आंनो उन्दै जानानै फन खालायो, एसे मोजाङै सोमोन्दोफोरा थाथों होननानै। गावा नङाबाबो फिसाज्लाया एसे सोमोन्दोफोरखौ मोजां लाखिथों होननानै गैया। गावाथ' मानसिफोरजों रायज्लायनो रोंखाया। फिसाज्ला साननायाबा माबायदि? राजा सिखारदो। सिखारखाबाय आं आब', खिनो ओंखारखादों आङो। खिनो ओंखारदों दिनै फुङावनो? फिथाइया उदैया गाज्रि जाबाय नामा? थां। खैथा जाखोथाय? 6था जाबाय नामा? 6था जाबाय। सिखारदो राजा, सिखारदो थां। 6था जालायलांबाय। आङो उन्दुखौनो लायाखै दिनै। माब्ला सोरांगोन होननानै। थां खिथां दुगैदो। दुगैनोसै, खिनोसै, आलासि जानो थांसै। अख्रां! मा जाखो नोंना? दाबो खिखांला नोङो? माबोरै फै? खिनायानो बेसेबा गोबावखा बेना। आधा घन्टानिबो बारा खियो। मैया आरो नालेंखरनि फिथा जाबायना, एसे माब्रा मोन्दों खोमा बियो। गेस्ट्रिकनि मुलि दं र', बेखौ जाहोनानै लांनांगोन। नङाबा लामा खिनो ओंखारबा प्रब्लेम जागोन। बेखिनिखौ सुखांबानो जेबो गैला र'। माबा थांनांगौ जाखांनानै आरो माबा थोरसिफोरसो ओंखारबावगोन जाखांब्ला। जल्दि जासिबाय आं। माला थांनो मोनगोन मोनसिबाय आङो। खुरैफोरावनो ओंखाम जानांसै। आरो सुबावनांगोन माबानांगोन। थोरसि गिलास खुरै बाहायब्ला आरो बेसेबा
सुबावनांगोन गोबावसो जागोन थाब थांनांगौ खुरैयावनो जानोसै बथलाव दै लोंसै आंहाबा माब्ला सहैगोन गुदालखौ माब्ला लोगो मोनगोन बेखौनो गोसो ख्लाब ख्लाब मोनगासिनो गुदाला आंखौ नुब्ला माबायदि खालायगोनबा आंथ' मिनिनोसो लाजिनोसो जागोन सानखांनानै लाजिनायबो मोनसिगोन आं आर'नाइ फालि बायनाया गुदालनो मा होननानै होगोन आं समा सफैयै समावथ' आं सानबाय थायोमोन ओरै बुंगोन ओरै होगोन होननानै दा माबा दिनै समा सफैनायखाय गिनाय मोनसिदों आं लाजिनाय मोनसिदों मा होनना होगोनलाय आं आर'नाइखौ मा होनना रायज्लायगोन आं गुदालजों मा बुंनाया हामगोन गुदालखौ माजों जागायसिनगोन आं मा होनना बुंगोन गुदालखौ मिथिनो हाया अख्रां बे बेगखौ लाबोलाय नै फिथाखौ सोनि आङो बेनिफ्राय प्लास्टिकबो दंखायो बेयावनो लाबोफा आयौ माबार बासफोरखौनो मोननाय नंला नै थांनायाव नथायानो जालायलांबाय आं माबा खामानिखौनो मावनो रोङा मोनजोब्बाय माबा थद' मद' मोनजोब्बाय